हेलौ, मा खबर? नोंथ' जेबो बुंखाया र' नायबायल' थागोन। ओइ नोंसा फंबाया बहा थांदो? इथ' बिराद दुस्थुलै आंखो दानो फुलदो खुबैना हरगोन इ दा आंखो माथो खोनाबा। ओइ लिहुरलाय इखो सना। मालायनो बयजारा साला ओइ र'लाय नोंखो दांनागोन दानो बिबोनि सायावनो बुना थांगोन दे आंनिया। ओइ फायलाय नोङो साला बयजात। गुनिखिनि बिदि होनो मोन' हा? नोंसा आबौवा नुवाखै आंखो इमान गोसोथोयो? साला बैनाय। फायलाय नोङो एबार। नोंसा आबौखो लाना थांखागोन आं दिनैनो। हेलौ, मा खबर? नोंथ' जेबो बुंखाया र' नायबायल' थागोन। ओइ नोंसा फंबाया बहा थांदो? इथ' बिराद दुस्थुलै आंखो दानो फुलदो खुबैना हरगोन इ दा आंखो माथो खोनाबा। ओइ लिहुरलाय इखो सना। मालायनो बयजारा साला ओइ र'लाय नोंखो दांनागोन दानो बिबोनि सायावनो बुना थांगोन दे आंनिया। ओइ फायलाय नोङो साला बयजात। गुनिखिनि बिदि होनो मोन' हा? नोंसा आबौवा नुवाखै आंखो इमान गोसोथोयो? साला बैनाय। फायलाय नोङो एबार। नोंसा आबौखो लाना थांखागोन आं दिनैनो।